जोङो फोरबोनि लागै गावखौ जोङो गथायनानै रंजाबायब्ला जोङो गावनि गासै जिउ मैखुनखौबो जोङो फोरबोनि लागै जोङो होनो हानांगोन। जोंनि गोसो मैखुना फोरबोजों नाजावजाथाव नंगौना नङा? दानो फै जोङो गावनि जिउ आत्माखौ जोङो फोरबोनि होनो। जोङो मोसानायजोंल' नङा, नाथाय जोंनि गोसो गोरबोजोंबो जोंनि जिउ आत्माखौ जोङो फोरबोनो होनो हानांगौ। बेसो मेन खोथाया जानानै फैबाय। बेनिखायनो आंनि अनजाग्रा फंबाय बिनानाव लोगोफोर, जों फै दानो जों बयबो गावबा गावनि गोसोखौ जोङो फोरबोनो लागै होनो आरो जोंनि गासै जोंनि मेडिटेसन खालामनांगौखौ जोङो फोरबोजों जोंनि अरायसम जोङो सोमोन्दो लाखिनानै जोङो गाव गावखौ इसोरनो जोङो गथायनो।
आफा बिसेसखि जोंनि बाख्नायनायखौ खोनानानै अनजाथाव जायासै जोंनि गासै आफा बिनायफोरा नोंनि नोजोरावहाय आफा गुबुंले जाबाय जानो हागौ मानोना जों आफा गोबां समावनो आफा नोंनि बेरेखायै जों गसंगोन जोंनि थाबायनायफ्रा जोंनि साननायफ्रा जोंनि मावनायफ्रा ओरैसो नोंनि गोसो बायदि जाया मानोना जों आफा गोरोन्थिफोर अराय सम जोङो मावोफोर आफा मानोना जोङो जेब्ला नोंनि गोसोजों जोङो हाननो हास्थायो अब्ला जोंनियावहाय गाज्रि आफा अराय सम जोंखौ बेंखननानै दोनफैनो आफा जोंनि सोरगिदिं थानानै जोंखौ आफा नागिरबाय थायो बेनिखायनो आफा इसोर नोंनियावनो आफा आरो भरसा खालामनानै जों बयबो लाइमोन जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरा फोरबो आफा नोंखौ लानानै इसोर अराय सम आफा बाख्नायनो हानाय बेबायदिनो जों आफा गासै इयुथनि गासै साफ्रोम जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर दिनैनि बे मोनाबिलि समावहाय आफा नोंखौ बाख्नायबाय नोंनि मुङै आफा जोङो मेथाइफोर रोजाबबाय जोंनि गारांफोरखौ जोङो नोंनो होबाय आफा जोंनि देहा जोंनि गारां आरो जोंनि जिउखौ आफा नोंनि थाखाय जोङो बाहायनो बेबायदिनो कन्टिनिउ आफा नोंनो होनो हाथोंसै आफा हामबाय होनसै फोरबो इसोर आफानि बे प्रेजेन्ट वर्शिपखौ नोङो जाजेननायनिफ्राय नैबे जोबथा समसिम नोङो जोंजों थानानै आफा नोंखौ बाख्नायनो सिबिनो जोंनो समखौ मोननायनि थाखाय आफा इसोर दाना दोनथ'बाय आफा बे गासै जोंनि बे बाख्नायनाय सिबिनायखौ इसोर थाबोनाय आद्रा गासै समायाव नोङो थादो आरो गासैयावबो नोङो बोर होनानै नोङो दैदेनलांदो बेयाव थानाय साफ्रोमनि जिउ आत्मा नोङो गथायनानै बे उन्दै आरज जोंनि बासायगिरि जिसु ख्रिस्ट'नि मुङै बिबाय आमेन।